हेलौ लोगोफोर, आं दिनै आंनि गोसो गोरबोनि अननायखौ नोंसोरनो जासिहरबाय। आं दिनै देरहासार इस्लारि फंबाय जोंहा जिनाखि बयजोंबो मिन्थिजानाय इउटुब चेनेला दिनै दानजाबाय। बेखौ आङो फंनैसो बुंनो नागिरदों फंबाय इस्लारिनि थाखाय। फंबाय इस्लारिया जोंनि बर' हारिनि थाखाय बिसिबां गिदिर गिदिर मोजां मोजां खोथा बुङोमोन। आरो जोंहा फंबाय इस्लारिया गावनि पकेटनि फैसा पकेटनिफ्राय फैसाखौ गारनानै गोजान गोजानाव बियो सोरबाबा गरिबनि न'खराव थांनानै खबर लाहैयोमोन, सोरनोबाहायबा लोमजानायनि न'खराव थांनानै खबर लाहैयोमोन। दिनै देरहासार इस्लारिया बिनि थाखायनो जोंनि आरो खावलायनायाव जाहाथे थाथ'आलासिनो इउटुब चेनेलखौ फंबाय इस्लारिया थाबैनो गोदान खुलिफिननांगौ। आवगोल जेरैबायदि मावदोंमोन बेबायदिनो बर' हारिनि थाखाय फंबाय देरहासार इस्लारिया मावफिननांगौ। बबे जायगायाव सोर गोग्लैसोनानै दं, गोदोसोनानै दङ, अबाव सोर मा जादों बेखौ नोङो आवगोल जेरैबायदि देखायदोंमोन बेबायदिनो देखायफिननांगौ। बेखौनो आं खावलायदों दिनै। जोंबो बहुद दुखु मोनदों। इसिबां गोबावनिफ्राय मावबोबाय, रायजो राजायाबो अनसायबोदोंमोन। जेखौ जों मिथियाखै जोङो इउटुबनि दारैनो नुदोंमोन। जों जेखौ नुवाखै बेखौ नोंसिनि इउटुबनि दारैनो जों नुदोंमोन। देरहासार इस्लारिया गोजान गोजानाव मानसिफोरखौ खबर लाहैदोंमोन। बेखौनो आं खावलायदों फंबायनिसिम, इउटुब चेनेलखौ नोङो थाबैनो मोनसे गोदान खुलिफिन। नोंनि इउटुबखौ नों मा नाम लानो सानदों मोजां लानानै नोंनि गोसोबायदि मावफिनदो। रायजो राजायाबो नोंखौ अनसायगोन, अनखायो बयबो। आङो बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै फंबाय इस्लारिनिसिम। जै बर' हारिनि। दोनथ'बाय रायजोफोर।